गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ चिरां काजलगाव गामियारि गाव थिसन फोरोंथाय फसंथाननि 3 दानारि खामानि मावनाय फोरमायथिनाय हाबाफारि खुंदों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव आरसीटी मावखुलियाव मोनफ्रोम आयदानि फोरोंथाय आरो खामानिफोरखौ 3 दानारि फोरमायथिनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव फिसारि, एग्रिकालचार, DRDA, पर्ट्रि बायदि मोनफ्रोम आयदानि गाहाय मावख'गिरि बिथांमोना बाहागो लायो। चिरां जिल्लानि आरसीटीनि बिथोनगिरि नकुल चन्द्र ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायना होनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय गोबां गुबुन गुबुन ओनसोलफ्राव बायदि बायदि आयदानि सायाव आरसीटीनि गेजेरजों फोरोंथाय होबाय थानाय जादों आरो फोरोंथाय मोननाय बिथांमोननो SBI निफ्राय लन होनानै गाव सुंथानाय हाबाफारिखौ होबाय थानाय जादों होनना फोरमायो। खस राजबंसि हारने ST आरो कमतापुर रायजोखौ दाफुंनो आक्रासनि गोख्रों धरना। चिरांनि काजलगाव आक्रासनि बेरेखा हाबाफारि। चिरां जिल्ला बेंगिरि मावखुलिनि मोखाङाव आक्रासआ 3 घन्टा बेरेखा खालामो। जनजाति मोनथाय आरो कमतापुर रायजोनि दाबियाव 3 घन्टा बेरेखा हाबाफारि मावफुं आफादा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बराखौ गोख्रों रावजों सोंखारदों आक्रासनि गायनारि रुजुनाथारा बिथाङा फैगौ लकसभा बिसायख'थिनि सिगांनो खस राजबंसि हारनो गोलाव समनि दाबि कमतापुर रायजो दाफुंनाय आरो ट्राइबेल मोनथाय होआब्ला गोख्रों बेरेखा खालामनायनि हुमखि होयो आक्रास आफादा। बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 33थि बोसोरारि जथुम्माखौ आमटेका गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंबाय। बे हाबाफारिनि गेवलां मेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो सिडली चिरां बियाबनि मानगोनां MLA जयन्त बसुमतारी बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो बागदुवा थान्दै लाइसिखौ बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो बिजनी जिल्ला UPPLनि आफादगिरि फनिन बर' बिथाङा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। BTRखौ थाबैनो गोख्रों जौगाहोनो थांखि लादों। BTRआव जौगाथायखौ गोख्रोङै दावगाहोनायनि थांखिजों भारत सरकारा BTRनि जौगाथायनि थाखाय 500 कोटी रांनि जुनिया पेकेज दैथायहरनो थांखि लादों। बे जुनिया पेकेजनि गेजेरजों मोननो गोनां सुबिदाफोरा जादों जौगाथायनि गोख्रैथिखौ बांहोनाय, फोनांजाब राहाखौ जौगाहोनाय आरो साख्रिनि खाबुखौ बांहोनाय। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां आरो गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनोबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। क'क्राझाराव आसामनि स्पेसियेल DGP 7 बेटेलियन आसाम पुलिस गाहाय मावखुलियाव हर थादों DGP बिथाङा। दावराय देख्रेब नार्जारि, बिक्रम दैमारि आरो बारग' MLA हितेश बसुमतारीखौ क'क्राझार पुलिसआ ग्रेप्टार खालामनायनि उनाव आसामनि स्पेसियेल DGP GP सिंहआ क'क्राझाराव दावबायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंलायाव सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे टंला दखरा एबसुनि 40थि, टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि 30थि, टंला दखरा आबुनि 22थि बोसोरसेयारि जथुम्माया मेहेरगोनां गाजा गोमजायै मैया जोबलांबाय। टंला सुमु आफादा गेजेर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि 7, 8 आरो 9 जानुवारि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों खुंजाबाय। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। गेवलां मेलनि सिगां सनाथि लाइ बिसिम बेखेवना होयो BTCनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथाङा। थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिष्णु बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' मानसि गोमादों। उदालगुरि जिल्ला डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय सिमलगुरि गामिनि मुर्शिद खिथिर बर' बिथाङा थांनाय 4 जानुवारि बुधबार खालि अरुणाचल प्रदेशआव खामानि मावनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बे समाव बिथांनि बिजाबखौ सहैदोंना सहैयाखै खबर लानायाव बिथांनि मबाइलआ अफ जानाय मोनो। बिनि उनाव बिथांमोननि खामानि मावग्रा लोगोफोरनाव फन खालामना सोंनायाव लोगोफोरा मोनफैयाखै होनना खौरां हरदों। बेनिखायनो नैबे सावगारि नुनाय मानसिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायदोंब्ला 9678373338 आव खौरां हरनो थाखाय गुरै खावलायहरदों।